Ni ringjang manengke belai kha khamjak जों जतन सिओ कांचनपुरनि पातिमुंना तै जे सिनि ब्रु बा रियां सरनाथि होनो बिनि ककबाय गोबां बिसि रङै बर तंखा तै आबो पांचल कबायके चतुर्मुखी माहाय जे सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट मिजोराम गवर्नमेंट तै जे ब्रु ब्रक mo sini hawo tongmo bala khaba Indian ni citizenship hisabe bangno settlement nangkha agi bo sangkhnaka srai je district thigino rjaknai gabong tino je sini khoroksa taku late bisis debroma theima tei belai khabo khamo tei abo srai aro nukjago je bo थैमानि सिनि जे भिडियो भाइरल फानंखा रो नुकमानि वंका तो बेलाय आबो सेंसिटिव तै बेलाय आबो इशू कतर खरकसा ड्रेस गनांगो जरा नागरिक सुरक्षा मंच तै मिजु कन्वेंशन कथावै बरंनि जे सावरि सालबा रमै बंनि जे dorong god ba bhai choli tongmani bo abo to bongni khlaitai khlaimano gajago to borok sini no nang public ni upor ba borok ni upor khainai ya sarkar baisa nang tam khainai andolon khainai sannai ga omo bo sung nukha je andolon khaisani tension uttejona je picture rok nukmani ba mamli rogo bongni je tamnai je kok sama je phunongma sakna yangma ediba aro tam nuk nake सबसे गाना yakti saka borso sarkano yakti saka borok self defense ni bagai silaiba makogo theikia ka theimani bo sung kaisa angbo ese balti nagorik che dukhu nango abo to soidon dongthung obviously debrang botha dang soidon dongthung tamko ro haisi जों सिनि महाराज प्रदुत किसु सामनि जों खोनाव बा जों मोसियो जे कांचनपुर बाहायकेंखा जे बरकनो माइख्लाय माइखुरि रेखा चाका फानंखा नों तैसा वार फिरंखो तो आबो तो बांला को इतिहास काउके खमा करेना लाइबमा आबो या काकला अबनो तिनि आं सानामो समनेबा मा साकाता जों TUIRPC silai tei habaleng jak lengla jak gorok obono tei sung thamjao tongo jefru je jorao sini thamjao andolona sung tongo tiar tongo o jaboni bagai omoni bagai kubuina tei obo je kubui justice thum tei kubuike je khaine rok nagorik surakcha moncho ni leader tei culprit choi agotna khane a picture ro nai romjak nangthun tai je miju convention boroto samthangke miju borok bai desing borok ni walai mungkhai tai o jaga babu sanamo chungo jaro kono pahari ba bangali keboni personal element jaga dina sarkar tama saya sarkar ni tamnai o khas land tongkha ba reimanan tongkha ka bo reiman bos Patalen fanangkha ba bongni tongle sarkani bo kodre por jaga ngabo bini je songka tongo o jaga district ba tha komunai bisingnai abunai bornai ga jaga ni public ba alkarok tam aro njagba aro tam omohke ang समर्थन मुखाया चाबा सालाया जों आवंतै जों एगाinst खायनाय जों नांखांगे सिनि जे डेमोक्रेसि लामाव गणतन्त्रआव जों TUIRPC जों TRC दाबो उलबो सिनि दफानि थानसाव थानसाङै आन्दोलन खायनानिव थानसाङै नांमानि लीगलिटी जबाव जों TRजा आनि बदलाव आं सालायखा आं मियान खायनाय जखन पाइले एबानि आं मिया खायलिया बेलाय खाखामो अ जस्टिस नांथों आंनि हांगा जों जे
थामसा खाय सिनि खायनो नांगौनि जों खायनाय सिनि लिट खायनाय तीन दङ बर' तुइदुलि आंखा आं साथुरि नांखा आं फांसे बासायदे आं कक सालायनाय तांखे जत्तनो ताबो जोंङो पलिटिकल इश्यू जोंना हारिया द फानाते जोंना हारो तांगे हिंगा गवर्नमेंट तासिम चतुर्मुखी हिन सामा हाय बंनि हात अंगै बरक बागनाय बंनि पार्सनेल केबुलनि हाना बरक नायाले हायपनो अरो अबो बां किसा सानांगौ जों जे किसु मीडिया आबो मीडिया तो पाहाड़ी बांगले करे मीडिया के मीडिया आबो इंडिपेंडेंट ताई निरपेक्ष गोबां मानसिनि निउज पेपार बा पत्र पत्रिका सोंनांगौ जे वन साइड तमने शरणार्थी रक एटेक हाइका बथार का सोंबो खोनाजाक जे शरणार्थी नब्रक मानि पाइतलांखौ तामफ्लाय सेकमानि बुमानि अनेक हेरेसमेन्ट सिन्थानि रिपर्ट दङ ना जों हयतो आबनो एविडेंस जों नुगियाबा साइमेयाफनो जोंबो प्रेक्टिकल व्यक्तिनो जों सोंबले सालायबले सिनिबोथ बरक दङ थांगो मालाय बाहाय जों आबो खोनाय दं हायपनो ताबो जे अरनो प्रूफ ना प्रमाण खनु बेखा जे हरकसा ड्रेस चुमलानो नों बाहाय के बथारिमा अबनो नों प्रूफ लायो साबो जे ताहनाय षड़यंत्र बा जे निनि आंदोलन खायनो थांथानियो नों जे पुलिसनि बरफांथों पार्लियामेंट नों जे खायमोन एटेक और जे ताहनाय दूध का दूध पानी का पानी हिंदी बाय सामा हाय और स्राय स्राय परिष्कार और आमन बांगला बाय बांगला किसा सानांगौ जों अबनो जे कोनो मीडिया इलेक्ट्रनिक थों न्यूज एजेंट बा पत्रिका थों जेन आरो ताहनाय शुधु बांगालीनि पक्षना न्यूज नाय न्यूज थामन जाया बा ट्राइबल नि जे पक्षना न्यूज थामन जाया न्यूट्रल एवं रियल सत्य घटना के बोलते होगे माखायनाय बसे आबो तो बेले जाया ते आबो कुबुया आबो असत्य से आबो के ताहनाय बनो आबो न साना आबो के सनामानि बा बानायना तांनि हांके स्पीड एक्सीडेंट नि थांके जोंथ सिनि जे वीडियो वायरल मानिबा नुबले भाई के बोलाय क्या तो लाइया हिंदी में कैसे मारा वो कहा रह गया हम तो देख लिया है पिक्चर में with evidence there is the proof how it was killed abo भाई के बदल जा खारो जे मामली से नुबले ताबो जोंनि द मीडिया भाई के साका रबिलिटन भाई के अब के बदल जागले किंतु अलो तामनाय आम हाय के जे न्यूज अब खायरो ए अबनि बागै न जों बुकुं बारा फांथों जों सिलायति नेरो बा सिलायति किफलि फाजर जों टेप थामजेगाव सुजा पक्का नों तांनि आव हायके न्यूज अब हायख्लाय तारमाने ब पक्षपाती बेनि जे जातिनो सिमिं हायदिबा यावसे गम हाय कांके अबनि हर नम्बर मथा मांगला अबनो सरकारफोर मथा मांगला तांनि के अम हायके न्यूज सिगांके अब बेलेजाया तांके अब सम्पूर्ण ताहनाय मिथ्या एवं बाहायके बोल तोखा किबाबे मारपिट करसे जों बिदुरबाय परिष्कार आमो मीडिया रो अमाय खालामन जाया जों आ मीडिया नो एगेंस्ट खालाय अमाय के सैनाय रखनो अबनो हनो ताहनाय बांगाबाके बरकसे उत्तेजना सृष्टिकारी दांगा सृष्टिकारी हनांगो बरकसे उत्पाती रनाय नों हायके सैयंके बसिमिया नो खाने दि जोगनर रेलवे स्टेशन बांगालिस थांनि सिउ अंका ताहनाय निनिबो रक्त गरम सिनु रक्त गरम ले तार माने ताबुबो ओलोबो फ्यूचरबो माहायके शांति थागला तंगला तांगे हिंगा नों कायसा जातिना हायके सावंके हिंगा आबन तो जों हजम खायमिया तांगे हिंगा आमारा बांगले बागे सोंसायमनो जे बाहायके बरक किडनेप खाय बा बुंब्ला फासिन बरनो बथा हिंगा सरकार नांहांके बंगनो निषिद्ध घोषणा फाजि रमना नांगो तांगे आबन बागे तिनि से बिसि जेबर मन माहायके बथारबले आबनो प्रमाण जेबर कक सामाबाय जे साबो ताबो उग्रपन थिंका ए दातिरफ्रा तो आगा उग्रपन थिं ताबो करै बरले इकोनाय दिन नों जे नागरिक सुरक्षा मंच बा एमजी कन्वेंशन मिल होइनाय नि नाम रखाय थानिवा नों बाहायके गभर्नमेंट नि आदि ति फाइनायनो बथारमान अबनो प्रमाण खाय जे साबो सकां सृष्टि खाय बा साबो सकां चेक जे अमनो चाव साजागिया कन्डेम खायो जे अम हायके আমরা বড় সামানি কাইসা जों जाति अ हानि बसा सन अफ सोयल हानि बसा जों आखौनो सह्य खालामिया যখন আমি थांबरके बराव नाल मांगला
जोंबो थै गरम बरबो थै गरम तांगो बर आमनो थाकदों सरकार आमनो पदक्षेप नावै बिनि आइनि जेतमनो बखानाय खायदों खाया हंके जों तमनो थाजिं साका TUIRPC बा जों सिलायति तंनाय लेंलाजाक बिसिङाव तंनायबो दंङै दंखौ अला गावनि सिटिफ्राव सामथि दंला दाक्ति आवनो बर मथाकथों आव तारमाने अरनो प्रमाण थायो बो जाति बो बर डिसिप्लिन मानि हेदा सब जे लॉ एंड ऑर्डर नतुइनाय नें रमनि फॉर एग्जांपल 11 days 11 दिन IPF तिर खायका आरो केम कोन डिस्टर्ब दखलाय खाया अंक और न प्रमाण जे नों तो गवर्नमेंट बाय लरायबले गन नारो ताहनाय बय इंजुर खायमान आला एकटा एकदम मतो बथारि पेख्या सुदाव सिंगार तिसे एक खानि मसं आफर आ जागा जे जागा बुजा खादो बथार जागा आरन कथै न्यूज साका बनो आहतनो जिबियो रहरनाय मियानि न्यूज पेपर तिनि फन सही को ताहनै जो आफर न भाइरल थाका जे बथै पेख्या और फाइसे बर डेथ सर्टिफिकेट बगै थैखान छौ अ जागाबो ताहनाय ने पुलिस जे सेंट्रल एवं स्टेट गोयेन्दा दफ्तर बरक ताहनाय सत्ती रिपोर्ट रिमिया जेता स्पेशल ब्रांच त्रिपुरा जनि बर जे रिपोर्ट फायो बा पुलिस रिपोर्ट फायो आवसे सत्त आवन निनि ट्रेवल नि बागै बा सिनि बागै हिंगा निनि सय रियल गतना नफानो बरक उल्टा को सियो आव ताव सिमिया प्रमाण रबिलि तनो तिबो सिंला चिनि जे जेफ्रो संनो पुलिस रबु आफरसे सं जलियो जों सेकां जेफ्रो खाया जों आबो एकदम गसि माने सिनि जे बुकुं बारा जों इंडिजिनियस सिनि डिसिप्लिन दं बनि क्रै नाय ने पिक्चर बनाय ने और तेसी आगोस नि फांथों जोंबो तो सिनि हिस्ट्री संताबो लाइबुना ओ खायतंले ताहने उना तिसै तनु बनो सं मारगै तनुले सं क्या पौनाय गाबो फ्यूचर नि भाई कहानियाता जों आकं सनां कि क्रिया कोबे गम सानाय ग अम हाय जे न्यूज बरक अम हाय खायमानो अब तो प्रमाण बले असिमियाव जिबियं मनि हाय दिबा जे ड्राइवर गाड़ी फेर नाख्या बनो के अरेस्ट कलि तानो बले केस नि दङ के प्रत्येक तिवा बंनि तानो वन साइड इवन गवर्नमेंट नि जे थाखले स्टेट एवं सेंट्रल इंटेलिजेंस बो आइमो दाइबार कमबन अमनो सं कन्डेम खायो जों चाप साबगया ओलो अम हायनो इमप्रुवकन तेब गत्र आंलंनाय अब सं या करिया ना अबनो कगनो मसं गवर्नमेंट के न्यूट्रल आरो पाहाड़ी बांगलिया जाति विदेशी आबुया जे राइट बर राइट नति नों साम खायदि राइट नति नि इनक्वायरी खायदि ताहनाय ट्रेवल जेफोर बथार जागो आफरके किसु दुष्कृत्य तो हनाय मेंशन खायो सिन बरक ओ खायफोरके सुनके ताहने उग्रवादी बा उग्रपन्थी ने आखा खायो अमनो बन्दमा खायनाय जों अमनो सयमांला बस पाइथे गंगा आगोनि रेजाल्ट बरक मानाय आमन गवर्नमेंट थेन आउनो कयो पीसफुली शांतिपूर्ण भावे जेबंनि इनक्वायरी जेन सठिक एवं ताहनाय सेटिस्फाइड निकगलेंया जे सय घटना सै घटना रिपोर्ट रेडी अवश्य सरकार थाने सानम सम आवो एक तरफा वन साइड नों ताहनाय बरक दफा कबां बरक कबां निमनाय दायै संनाखौ तलाखि लाखि आगुंया माने गवर्नमेंट के थां साका न्यूट्रल निरपेक्ष ताई सेंट्रल स्टेट इंटेलिजेंस बंनि जे आईनी जे बरक ठीक भावे बरक आपने रिपोर्ट होथों एवं रिपोर्ट पेश खायथों अवश्य गवर्नमेंट थाने आं कयो सय सत्ती रिपोर्ट न सत्ती भावे न बरक प्रेस खायथों।